आं कन्ट्रेक्टर जानायनि लामाखौनो लानोसैलै भाइफोर। मेहेर भाई मा एसेबां खस्थ'ब्रा बेफार खालामनानै जानायफ्राबो इउटुबावबो भिउसफ्रानो फैला नालायब्रा ओंखायनो गय बेफार खालामनो सानबायमोन। हनै माथो गय बेफार खालामनायाबो जा बुरजा जा खस्थ' नारनांगौ जायोलै मेहेर भाई। औलै आदा जेम्स, माथो जोंनि चेनेलफ्राव दाना एखेबारे भिउसफ्रानो फैथारला। जोंलाय मा खालामनानै जाबावनांगौ जाखो? गय बेफार खालामनायाबो हनै गोलोमदै गनायानो बाराद्राय। जोङो मा खालामनानै जाबावनांगौब्रा भाइफोर? दे एसे खायदा आदबफोर दिरुनदो। बेफोरबायदि एफाबां खस्थ' साइकेल नारबाय थानानै जागोन जानोलै? आदा जेम्स, जिबनाव सासे मानसि साक्सेस जानोब्ला बेफोरबायदि खस्थ'बो खालामनांगौनोलै। खस्थ' खालामाब्ला दानि जुगाव रावबो गोरलैयै रां रुफा मोननो हाला। खोनाबायना आदा जेम्स आरो मेहेर आदा? नोंसोर मानसिफ्रा एसे एनै खस्थ'खौनो खालामनो बायोब्रा थौलै बोसोरसे बे गय बेफारखौनो खालामनांगौ जोङो। गैला प्रेक्टिकेल। आं जिबनाव बेफोरबायदि खस्थ' खालामफेराखैमोनलै। माबायदि नोंसोर खामानि मावनो नागिरोब्रा? नोंसोरजों लोगो जानानै आं जाल्ला बिफोरावसो गोग्लैबायलै सेंग्राफोर। नोंसोरो मासे डेन्जार बुस्थुलै बाब। गावसोरना भिउस फैयाखै खमसे खम नोंसोरो आंखौ बेबायदि खामानि मावनो होनाङाथ'। Hey guys, this holy moly also working very hard bros, very hard. माथो जामारलाब्रा दानि दिनावलाय इउटुबजों ओंखाम मोनजानाय नंला बायदि मोनबायलै आंबो। बाब भिउसफ्रानो जाथारला माथो। जा मोजां भिडिअस होयोलै जोंबो। आंनि आरो भिडिअसफ्राथ' बिराद मोजां खालि एडाल्टसनिल' होखायो आं, अब्लाबो भिउसफ्रानो जाला। मा घन्टा खालामनानै जाबावनांगौब्रा? जालालै भाइफोर जाला। सेंग्राफोर, बेबायदि बेफार खालामनानै जानो हानाय नंला बायदि मोनबायलै आं कन्ट्रेक्टर जानायनि लामाखौनो लानोसैलै भाइफोर। नोंसोरो मा खामानि मावनो गोसो मावदो। आं हले गाबोननिफ्राय खालामला। आं कन्ट्रेक्टर जानोसो एसे सुलुं खालामनोसै, नङाब्ला जानाय नंलालै भाइफोर।